खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गासैखौबो बरायहरबावनाय जाबाय। आं दंफैयो जाहैबाय दा नै सालबारि दखानाव एसे साहा लोंनो। दा आंनि साबस्क्राइबार लोगो मोनदों नै आंजों लोगोसे दं, बेखौ एसे केमेरा लानाय जाबाय लोगोफोर, नायलांदो बिदिब्ला। मा लादो बियो? ना लाबाय, बेदर लाबाय, थाव लाबाय, ओमफ्राय जाहैनोसै संनानै गोथावनो, ओमफ्राय गिर्जायाव थांनो। साहा लोंनायसै जों बिदिब्ला लोगोफोर। दा जागासिनो नै जों लोगोफोर साना, सामब्राम, बानलु। गोथावथार, जाग्राफ्रा मोजां बानायदों जोंनि दखानदारा।